बिटिआर हालामनि मोनसे दफा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जा एक्सटेनसन खालामनाय दफा बे दफाखौ दिनै जाफुंसारनायनि थाखाय जोङो बे गफुर हालामाव फैनानै सरकारनिफ्राय डिक्लारेसन होनाय मोनसे हाबाफारिमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं गावखौनो खोब गोजोननाय मोनदों आरो धन्य होननानै सानदों। मानोना रायजो राजाफोरनि अननाय जों साफ्रोमबो बर' माहारिनि हास्थायनाया जुदि मोनसे दौलैजोंनो दावगालांबाय थायोब्ला जोंनि हारिनि साननाय आरो गेरेमसा हारि दानायनि जा मिजिं बे जाफुंसारगोन। बाथ्राखौथ' जोंनि सानजा मोननै जिल्लायाव थानाय रायजो राजाफ्रा मिथिखायो। माने बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जा एक्सटेनसननि दफा 3.1 बेखौ बिथांमोना जा होआ होननानै आगोलबो कर्टआव केस होनोबो नागिरा, होदोंमोनबो केसआव। कर्टआव केस होनायावबो अमरसिं ब्रह्ममोना जेनदों। बिपिएफआ गासैबो बेवहाय जेनदों। इभेन जेननायनि उनावबो बिटिआरखौ गावसोर सरकाराव फैयोब्ला बिटिआर सोदोबखौनो डिलिट खालामगोन होननानै बा गाखोमोरगोन होननानैबो बिथांमोना बुंदों। गतिके बे बेलायाव जाय जोंनि सानजानि गफुरसिमल' नङा, धेमाजिसिम बा आउटसाइड बिटिआरनि जेसेबां बर' फिसाफोर दङ, हारिनि थामोनथा आरो गेरेमसा हारि दानायनि थांखिजों गावनि जिउ, गावनि फिसाफोरखौ, गावनि आंगोफोरखौ बावबाय, बोलि होबाय, बिथांमोननि थैनि बेसेनखौ लाखिनो रोङै बे हाग्रामा मोना दिनै बे हारिनि बेरेखायै माबायदि बुंदों बेखौ नोंथांमोना गासैबो मिथिखागौ। गतिके बिनि फिथाइखौ गहपुरनि, बिश्वनाथ सारियालिनि, राङापारानि आरो धेकियाजुलिनि रायजोफ्रा गाहामैनो होखागोन इलेक्सन टाइमाव। मानोना फैगौ 2025 मायथाइनि इलेक्सनावबो नोंथांमोना बाहागो लानो मोनखागोन। पलिटिक्स जेबो गैया, जोंहा फोथायनाय दङ। गहपुरनि रायजो राजाफ्रा खौसेथिखौ लुबैदोंमोन आरो गहपुरनि रायजो राजाफ्रा बर' हारिनि जौगानायखौ लुबैदोंमोन। जौगाथायनि नोजोरजों हारिखौ गेरेमसा दानायनि मुङाव गहपुरनि एबा बिश्वनाथ सारियालिनि, राङापारानि, धेकियाजुलिनि रायजोफ्रा जे पलिटिक्स गेलेया बे कनफार्म।